दिनै गोथार बाथौ साननि सारा दिनै आसाम आरो आसामनि बायजोआव दिनै गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो लानाय जादों साननैनि हाबाफारिजों गमामायैनो जों गोजोननाय मोन्दों। दिनैनि समाव बाथौ धोरोमा दिनै मुलुगाव गोसारबाय आरो गोसारलांनाय जाबायदि जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफादफोरा खामानि मावदों। दिनै गमामायैनो जों गोजोननाय मोन्दों जे बर' हारिनि गेजेराव दिनै गोथार बाथौ साना आरो बाथौ धोरोमजों मोनसे बेयो दिनै जोंनि फालिथाय आरो बेजोंनो दिनै आसाम गभर्नमेन्टआ 2018 मायथाइयाव फुल प्रेजेन्ट हलिडे होदोंमोन। बेबायदि लेखायै दिनै गासैबो फसंथानफोरा सरकारि फसंथानफोराबो दिनै बन्द' सान आरो बेहायनो दिनै सारा आसामाव आरो आसामनि बायजोआव साननैनि हाबाफारिजों जेरैबायदिहाय मिरु गौथुमा बिथोन हरदोंमोन बेबायदि लेखायै मैयानिफ्राय आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे समायना रमायना थानसालिखौ फोसाबनायजों दिनै फुंनि हाबाफारि आर'ज गाबनायजों दिनै धोरोमनि गेजेरजों जे बर' समाज आरो सुबुं माहारिया गोजोन खौसेथि लाबोनो हायो बियो गमामायैनो दिनै जोंनि गेजेराव फोथायनाय फैदों। बर' समाजखौ दिनै दाफामनांगौब्ला दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो हागोन आरो बिनि गेजेरजोंसो दिनै राव हारिमु राव थुनलाइ आसार खान्थि गासैबो जों दिनै थांनानै थागोन। खौसेनि गोसो अनसायनाय गोसो निमाहानि गोसोजों दिनै दावगालांनांगोन आरो बेखौनो नों दा नागार आं दा नागार जों गासैबो खामानि मावलांनो थाखाय धोरोमनि गेजेरजों दिनै बर' समाजखौ दाफामनायनि जोङो दिनैनि समाव जों मोनसे मावफारि हिसाबै लाबोदों दुलाराय बाथौ गौथुमा। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों धोरोमनि गेजेरजों दिनै सोलोंथाइ बिथिंखौबो जों दावगाहोनो हादों आरो बेजोंनो लोगोसे दिनै बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जेरैबायदि ड्राग्स बेफोरनि सायावबो जों दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों। लाइमोन माइनाव दौरि आसारि बिथांमोनाबो गोबां खामानि मावदों। बर' समाजखौ फोसाबनायनि खामानि मावदों। दिनै समाव गमामायैनो बे गोथार बाथौ सानाबो सारा दिनै बिश्वआव थानाय बर' माहारिया जे दिनै गोथार बाथौ सानखौ फालिदों बे जाबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों गमामायैनो दिनै जों बेखौ फोथायो जे बर' होनना बुङोब्ला बाथौआनो बर' बाथौआनो दिनै धोरोमारि बाथौ धोरोमनि गेजेरजों जों दिनै आबुं बर' माहारिखौ दाफामनायनि जि माने आवगायदों बियो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव नुसारबाय। दिनै जोंनि ओनसोलाव जेरैबायदिहाय दङ बेबायदि बिश्वनाथ जिल्लायावबो जेरैबायदि थानानै बर' समाजनि थाखाय खामानि मावनो लाबोदों गमामायैनो जों गोजोननाय मोन्दों। दिनै गावनि धोरोमखौ नागारनानै गुबुनाव थाङाखै। दिनै गुबुननिफ्राय दिनै बाथौ धोरोमाव जेरैबायदि बिबानगिरि बिथांमोना खामानि मावनायनि थाखाय आरो गुबुन धोरोमनिफ्राय जायफोरा आनज्रायलांदोंमोन बै समाव दा बाथौ धोरोमखौ गावनि बर' हारिनि गुदि धोरोमखौ दिनै आजावफिनदों आरो गमामायैनो दिनै बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां गावस्रानाय गौथुमफोर दङमोन बेफोरखौ लानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों जोंनो क'र्डिनेशन कमिटि टिम दानानै दा जों गासै बाथौफोरखौ जोङो ज' खालामनानै जों खौसेयै आगान सुरलांनो थाखाय जोङो बाथौ धोरोमखौ गेलांथां खालामनो थाखाय बाथौ दिन मोननांगौनि थाखाय दिनै खामानि मावदों आरो नेशनेल हलिडे मोननांगौनि थाखाय दिनैनि समाव क'र्डिनेशन कमिटिनि गेजेरजोंबो बेखौ खामानि मावनो थाखाय फरायदों। बेनिखायनो जों बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मुलुगाव थानाय सुबुं माहारि बयनिसिमबो गोजोन आरो खौसेथिखौ आर'जनि गेजेरजों जों लाबोनो हायो आरो बिनिसिम बयनिसिमबो गोथार गोसोनि सिबिनायखौ जासिहरदों।